खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदास्रि मोसाहारि मोनसे गिदिर खौरां सावस्रि बिफाना सोरखारि डक्टरफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय फोसावदों बे बारनिफ्राय सोरखारि डक्टरफोरा सोरखारि नङि देहा फाहामसालिफोराव फाहामथाय होनो हानाय नंला थारैनो गासै सोरखारि देहा फाहामगिरिया गुबुन सोरखारि नङि देहा फाहामसालियाव थांनो हानाय एबा नेमखान्थि सिफायनाय डक्टरफोरनि सायाव थि एबा गोख्रों राहा लानाय जागोन जों गोबां समनिफ्रायनो नुनो मोनबाय थायो सोरखारि डक्टरफोरा गावनि डिउटियाव थानाय समबाबो गावनि खामानिखौ फुरा मावालासिनो गावनि चेम्बार एबा क्लिनिकफोरावसो फैनानै नायनायखौ नुनो मोनो जायनि जाहोनाव गोबां सरासनस्रा सुबुंफोरा जेंनाजों भुगिनो गोनां जादों आरो सोरखारि देहा फाहामसालियाव डक्टर मोनैनि जाहोनाव गोबां हालाय हाफाय जानांना मेगनाव मोदै लानाङो नाथाय बेबारनिफ्राय सोरखारि डक्टरफोरा माखासे फोसावजानाय नेमखान्थिफोरखौ मानिना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गैस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फेसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।